जोङो बिजेपि गभर्नमेन्टआ मावफुंना होयोबा बिजेपि गभर्नमेन्टखौनो जोङो जैलाब खालामनानै होगोन। मार्टियास फेमिलिया जुदि जोंनि खामानिखौ मोननांगौखिनि दफाफोरखौ मोनफा मोनफा मावफुंजोबनानै होयोबा जोंहा गभर्नमेन्टजों जेबो माबा गैया, खोथा गैया। खुलुमबाय दे लोगोफोर। दहयो मोनसे भिडिअ हगारदोंमोन आं। बे भिडिअआवहाय सासे मानसिया ओरैबायदि लेथ्रा राव लिरदों। सरासनस्रायै जोङो जाय आबाद मावनानै जाग्रा बै सुबुंफ्राबो बेफोरबायदि रावखौ इउज खालामाबा बाहाया। आरो आं सोरबा सासे दैदेनगिरिखौ जुदि बेफोरबायदि राव बुंदोंबा आसि थुनानै बुंहर जे अफ्रि नोङो उमुक दैदेनगिरिखौ नोङो मानो गाज्रि सोदोब बाहायहरदों बेफोरबायदि ना, बेफोरबायदि आरोखि। ओमफ्राय नैबे स्क्रिनाव होना दोननाय ना बै सुबुङा बेहा चेनेलबो दङ। ओमफ्राय बिनि चेनेलाव हाबनानै नायोब्ला नोंसोरो मा नुगोन, गथ'फोरनि भिडिअ फिसा फिसा खालामनायखौ, रिल्स बायदि खालामनायखौ नोंसोर नुगोन। आरो ओमफ्राय बे सासे गथ'नि बिफा जानानै नैबे बेफोरबायदि राव लिरनो समायथारदों ना समायाखै कमेन्टआव एसे लिरनानै खोन्थाहर दे। ओमफ्राय नैबे मानसिया ना ओरैबायदि असभ्य, बियो गथ'खौ मा फोरोंलांगोन बियो। आं गथ'फोरनि मोखांखौ खोन्थानो सानाखै, ब्लार एसे दागो खालामनानै होदों नोंथांमोना। थेवबो नाय, बियो गावनि फिसाजो दं ना, गथ' दं, बिदि लिरनो सोर फोरोङा? बिखौ सोर फोरोङामोन बेफोरबायदि? हयथ'बा जानोबो हागौ बे बिफाया, गोदो बिमा बिफाया बेफोरबायदि लिर होननानै बेफोरबायदि बुंदों जानांगौ। दा ओंखायनो बियो दा गावनि फिसाजोफोरखौबो गावनि फिसाज्लाफोरखौबो बेफोरबायदि लेंगुवेज लिरनानै हर बाबा आइ फिसा हिन्जाव ना बेफोरबायदि होननानै फोरोंगासिनोबो दङ। खिन्थु नों सांग्रांथा। आं हले बुङो, आं बुंदों नोंखौ नैबे स्क्रिनाव होना दोननाय नामा आरो कमेन्टआव मा लिरनानै हरदों, आंखौ बेक्तियै लिरदोंबा बे आलादा बाथ्रा। खिन्थु बियो एन होननानै लिरदों, XYZN ना। आं बै लेथ्रा लेंगुवेजखौ, बै सोदोबखौ आं बाहायासै, XYZN लिरदों। मा हिसाबाव एनखौ लिरदों? कमप्लिट मानो लिरजोबाखै? NDFB होननानै मानो लिरजोबाखै नोङो? दिनै आं नोंखौ गाज्रि सोदोबजों बुङोब्ला बुंनो हायो, खिन्थु सांग्रांथा फार्स्ट टाइम। खिन्थु नों बारग'नाय नङा दै, सिदा सिदिखा। न'आव थांगोन, सिदानि भिडिअ खालामहैगोन नोंनि न'आवहाय। खुला खुलिखा बियो। नोंनि कमेन्टखौबो लिरनो होगासिनोबो दङ। नायग्रोनानै लादो एसे। आरो लोगोसे मा, जोंनि सिलासारनि ना इउनाइटेड फराम अफ XNDFBनि दैदेनगिरि बिथांनि माखासे रावखौबो एसे खोनासंदो, मा फोरमायदों। आरो लोगोसे मार्टियास मुंख्लं न'खरनि फेमिलिफोरा मा फोरमायलांदों कमेन्ट सेक्सनाव लिरना हरनोखौ दाबाव। खोनासंखांनानै जोबथारनायावसो दै। ओमफ्राय आरो नैबे मोनसेखौ नाय, बे स्क्रिनाव दय होनानै दोननाय जाय सुबुं फल' खालामनानै हो। ओमफ्राय बिनि जाखिनि भिडिअ ना, फिसाजोआनो जा फिसाज्लायानो जा, शेयार खालामनानै हो। बे सासे गथ'नि बिफा जानो समायाखै बियो। बिफा होनना बुङोबा बियो मानसिनि जादाव गोग्लैया बियो, बिफानि जादाव गोग्लैया बियो। जुनाद गियान, जुनादफ्राबो बिदिबाव नङा। ओइ र' थाथ' बिदि नङा होननानै बुङोबा एरखेलांबावगोन। खिन्थु बियो जुनादनिबो डाबल जुनाद। मोनसे कमप्लिटलि जादों आरो बेवहाय बे खोथाखौ दिनै बुजिदों आरो नंगौ, जेनेबा जोङो बे XNDFBनि माखासे खोथाखौ जोङो सिन्था खालामाबा उपाय गैला। दा बिथांमोनाथ' थाखाबो गैया, फैसाबो गैया। बिथांमोनखौ जोङो केसनिफ्राय उइद्र' खालामनांसिगोन। जेनेबा जेलनिफ्रायबो जोङो उदां लाबोनांसिगोन। बेनिफ्राय मोनैफोरखौ मोनहोनांसिगोन। बे खोथाखौ दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा डाइरेक्ट रायलायदों थांगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा। दा बे आरो रायजोफोर बा जोंनि मुंख्लंनि दैदेनगिरि बिथांमोन, आङो बेखौनो बुंबाय जाहाथे जोंनि नैबे सेरफांगुरि आनसलिक भिक्टिमाइज न'खरफोरनि लेंनायाव जेनेबा गासैबो जों दैदेनगिरिजों लोगोसे न'खरनि फेमिलि, जोंनि भिक्टिमाइज न'खरनि बिथांमोना नुजाफैदों, खोब मोजां जादों। बेनो दुखुआ बेल'। जेनेबा जोंनि मानसिफ्रा फैजोबनांगौमोन मालायनि खोथाखौ लानानै खुनु दिन माने आसा खालामजाया। आरो नेक्स्ट बाराव जुदि जायोब्ला गासिबो फैजोबनाया मोजां, आं बे खोथाखौ बुङो। आरो बेवहाय जोंनि जे मावनाय हाबाफोरखौ
नोंथांमोना मिथिजोबगोन आरो नैबेखौ नोंथांमोना बुजियोब्ला फरायनो हागोन आङो माबा लाबोआखै दा मा मावदों गभर्नमेन्टजों थांनानै दिनै ओरैनोल' थांदों नामा ना ओरैनोल' थाबायलागासिनो दं नामा ना ओरैनोल' मिटिं खालामगासिनो दं नामा बे खोथाखौ बुंनो हागोन खिन्थु दिनै इउनाइटेड फर एक्स एनडिपिखौ जेनेबा जोंनि भिक्टिमाइज न'खरनि मानसिफोरा आं खिन्थानो सानो भिक्टिमाइजआ जोंनि थैनाय न'खरनि मानसिफ्रा बेहायबो थैयाखै खुन गलाघाट खुन जुनाय खुन माने गहपुर लखिमपुर कार्बि आलं जेनेबा माबा मा होनो बे नागालेण्ड बे माबाया डिमापुर बेनिफ्राय ओजोंहाय माबा गवालपारा गुवाहाटी जेनेबा सापस नोङो ओरै फैबाय सनितपुर ओरै दरं थाबाय अदालगुरि थाबाय ओमफ्राय माबा थाबाय बाक्सा थाबाय बेनिफ्राय बे तामुलपुर थाबाय चिरां थाबाय क'क्राझार थाबाय नङा होमबा जों इन्टियार जोङो डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाजोबखांबाय आरो दाजोबनायाव जोङो बुजिनो मोन्दों गासिबो बर'आ एनडिपिजों दिनै दं आरो एनडिपिनि मावनायनि बेलायाव जों बिथांमोना बुजियो आरो एनडिपिखौ ओरैबायदि सिन्था खालामदों माने अबस्से बेवहाय अनलि माने जोंनि बर'फ्राल' बुङाखै गुबुन गुबुन बर'नि जों रायजो जाफानाय मानो आसामाव थाफानाय मानसिफ्राबो जोंखौ बुंदों जे माने बे खस्थ' मावनायाथ' गासिबो एनडिपिनि बे एनडिपिनि इसिबां खस्थ' मावनाया दिनै बिथांमोना जेबो मोनाखै जेबो गैया बे खोथाखौ बिथांमोना दिनै समस्त माने बुजिदों बुजिनानै दुखु मोनो गुबुन जाथिफ्राबो अबस्से माने बर'नि अनगायै गुबुन जाथिफ्राबो दुखु मोनो आरो दा बे खोथाखौ आं नोंथांमोननिसिम खिन्थाबाय आरो जोंखौ खुनु दिन रावबो सक्तिया सोरनिबा सक्तिया बा गोहोआ जोंखौ सोरनिबा गोहोआ जोंखौ गादबनो आरो माबा मोनसे खालामनो रावबो हाया आरो जों सरकारनि मानसिसो स्टेट टु सेन्ट्रेल सरकारनि मानसिसो आरो जोंहा स्टेट आरो सेन्ट्रेलजों थानांगौनि बाथ्राया जाहैबाय जों माखासे बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा दं जोंहा बेखौ जों मावफुंनांगौ आरो बे मावफुंब्लासो जोङो जोंनि मोनसे साक्सेस जागोन आरो जोंनि माखासे खोब माबायानो मोननांगौफ्रा साक्सेस जागोन आं बे खोथाखौ बुंदों आरो बे खोथाखौ दिनै हेमन्त बिश्व शर्माया सारा बा बिश्वजित दैमारि सारमोना दिनै लिड लाबाय थादों आरो बिथांमोना जोंजों मोनसे कन्टेक्टआव थाबाय थादों जों बे खोथाखौ नोंथांमोननिसिम बुंबाय आरो जों बाहाय रावखौबो मोनसे मानसि बायदि जों नुयो आरो नंखागौबो आरो बिथांमोना मोनसे पलिटिकेल साइडनि मानसिसो बिथांमोना बे खोथाखौ जों बुंनो हायो आं बेखिनि खोथाखौ बुंबाय आरो दिनैनि आनसलिकनि आफादगिरि आरो बिथांमोननि मावथिफारि लोगो नोंथांमोन आरो जोंनि भिक्टिमाइज न'खरनि मानसि बिदा फंबाय बा बिब' बिनानाव बा जोंनि आइ आफा आरो बेवहायनो जोंहा इउनाइटेड फर एक्स एनडिपिनि माने फाइनान्सनि दैदेनगिरि मनज फंबाय मोनसे डिसिसन आरो मोनसे गोरा मोनसे माबाखा बे खोथाखौ बयबो गोसोआव लानाया मोजां आं बेखिनिखौ बुङो मार्टियासफोर फेमिलिया मिटिं खुंदों मानोना जोंनो दासिमबो बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैसिमबो जोंनि मोननांगौखिनि रांखौ होआखै मार्टियास फेमिलिनि जे मार्टियासनि मुंख्लं खाम्फा गायसननांगौ बेखौबो बिथांमोना दिनैसिमावबो जोंनो मावफुंनानै होआखै जेसेबांखिनि जोंहा गभर्नमेन्ट लेभेल हिसाबै बोसोराव 500 जन खरि मोननांगौ दंमोन बेबादि बिथांमोना दिनैसिम होनो हायाखै दा बिनिखायनो जों बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायनो सानदों अल मार्टियास फेमिलिफ्रा जाहाथे बिथांमोना थाब होयो आरो जुदि होआब्ला जोङो मार्टियास फेमिलिफ्रा मोनसे सिद्धान्त लाबाय जोङो बिथांमोनजों इलेक्सनाव हेफाजाब होनाय नङा आरो जाय बिथांमोना मावगोन बे बिथांमोननोसो जोङो मार्टियास फेमिलिया सापर्ट खालामनाय जागोन जों बेखायनो खावलायनो सानदों
सेंट्रेल गभर्नमेन्टनिखौबो बिश्वजित सार अन्नानै जोंनि बे मार्टियास फेमिलिनि खामानिफोरखौ जे मोननांगौ दं बे मोननांगौफोरखौ सारा अन्नानै थाबैनो मावना होयोबा मोजां जागौ बेखौनो सारनिसिम गुरै खावलायनो थाबाय आरो हेमन्त बिश्व शर्मा सार नोंथांनिसिमबो जोङो नैबे मिडियानि गेजेरजों नोंथांखौ खावलायनो सानदों जाहाथे नोंथाङा जोंनि बे मार्टियास फेमिलिनि जेसेबांखिनि मोननांगौ दफा दङ बे दफाफोरखौ अन्नानै सारा मावफुंनानै होयोब्ला जों मार्टियास फेमिलिफ्रा बहुत गोजोननाय मोनगौ आङो बेखिनिखौनो बुंदों बेनि गेजेराव आं मोनसे सोंथि सोंगोन दा बिटिसि आव अर्थात बिटिआरआव इउपिपिएल आरो बिजेपिआ जथाय सरकार दङ नाथाय बेनि गेजेरावबो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ इउपिपिएल जों लोगो जायालाबा हारसिङै गेलेगोन होनना बुंदों बै बेलायावहाय बिजेपिआ जुदि खोथा होयोब्ला बिजेपिजों सापर्ट खालामगोन नामा मार्टियास फेमिलिया जुदि जोंनि खामानिखौ मोननांगौखिनि दफाफोरखौ मोनफा मोनफा मावफुंजोबनानै होयोबा जोंहा गभर्नमेन्टजों जेबो माबा गैया खोथा गैया जोङो बिजेपि गभर्नमेन्टआ मावफुंना होयोबा बिजेपि गभर्नमेन्टखौनो जोङो जैलाब खालामनानै होगोन